खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ गसाइगाव सोहोराव दुंहाव थासारि सोमजिदों। सानफ्रोमबो खुस्रा दखान खालामग्रा फालांगियारिखौ बुनायनि जाउनाव दुंहाव थासारिया जायो होनना मिथिनो मोन्दों। गसाइगाव ओनसोलनाङैनो गलादारफोरा गोख्रों फिनजाथाय फोरमायथिदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गसाइगाव टाउनाव कमिटिनि माखासे दखानफोर दं। बे दखानखौ सानै मानसिनि गेजेराव सिख'लायनाय जादोंमोन। बेखौ टाउन कमिटिनि चेयारमेन आरो भाइस चेयारमेन थांनानै बोस्रांनो नाजानायाव टाउन कमिटिनि चेयारमेनखौ नाख्रां-नासि खालामनायाव बे जाथाया जायो होनना राजकुमार नार्जारिया फोरमायथियो। बे बारनिफ्राय गसाइगाव नोगोर गावखुंथाय आफादनि चेयारमेना बर'निफ्राय जानो मोना आरो माखासे दायनिगिरिफोरखौ हमनानै साजा होनांगौ होनना फाजर हुसेन आरो सुबार्तन सरकारा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। नेशनेल फेडारेशन अफ निउज स्टेट (NFNS) नि आफादगिरि मुनिस तामाङा बनसुनि दैदेनगिरिफोरखौ हांख्रायहरनानै मैया गोदान दिल्लीयाव लोगो हमज्लायो आरो आलादा रायजोनि थाखाय सोमावसारनायनि सायाव बनसुनि दैदेनगिरिफोरजों गुवारै सावरायलायो। फैगौ समफोराव आलादा रायजोनि थाखाय NFNS जों जयै सोमावसारनो बनसुनि दैदेनगिरिफोरखौ खावलायदों होनना मुनिस तामाङा फोरमायथियो। ढेकियाजुलियाव गोबां सिखावै लाबोनाय दंफां जब्द खालामदों होनना मिथिनो मोन्दों। ढेकियाजुलि ओनसोलारि हाग्रा बिफाना गोबां बाखनायथाव खामानि मावफुंदों। ढेकियाजुलि ओनसोलारि हाग्रा मावख'नि रेन्जार पल्लबी दासनि दैदेननायाव फुंनि 6:15 रिंगायाव ढेकियाजुलिनि साफाय रौमारियाव सिखावै लाबोनाय दंफां हमनो हायो। पल्लबी दासनि दैदेननायाव हाग्रा बिफाननि हानजा जाय आन्दोनि फुंखानि सिग्रोमनायाव 5 लाखनिबो बांसिन सिखावै लाबोनाय दंफांफोरखौ जब्द खालामो। दंफांजों लोगोसे सिखावै लाबोनाय गं 17 ट्राकजों लोगोसे गंसे दंफां हाग्रा मेसिनबो बोखांनो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। गहपुराव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय सोमजिदों। गहपुर हालामनि सिङाव थानाय दैमालु सेन्टारनि मंगलसिं गयारिनि गलायाव अर खामनायखौ मिथिनो मोननाय जादों। नखर बिगोमा आरो रायजो-राजाफोरा फोरमायनाय बायदिब्ला खाथियाव अर सुबाय थानाय समाव डिजेल लुबाय थादोंमोन होनना फोरमायथिदों। नाथाय अर खामनायखौ रायजो-राजाफोरा गोबां हुखुमोरनो नाजासेयावबो हायाखैसै। अर खोमोरग्रा बिफाननो खबर होदोंब्लाबो थि समाव नुजाथिफैयैयाव अरा खामना सेवहांगार जायो होनना मिथिनो मोन्दों। कक्राझार जिल्लायाव गासै गं 500 बारा LMV गारिफोरनि टेक्सआ गासै 1,22 लाख रां होनना धजेन बसुमतारीया फोरमायथिदों। जाय सुबुंफोरा LMV प्राइभेट गारिनि रेजिस्ट्रेसन खालामनाय समाव खावसेल' रां होनानै रेजिस्ट्रेसन खालामदोंमोन नाथाय आद्रा थानाय रांखौ दिनैसिमबो होजोबालासे गारिखौ सालायबाय थादों बिथांमोना थाबैनो आद्रा रांखौ होजोबनांसिगोन। थाबैनो होजोबाब्ला खावसेल' रां होनानै रेजिस्ट्रेसन खालामना गारि सालायगिरिफोरनि थाखाय गोख्रों राहा लासिगोन हान्था मेला बिफाना। बे केसआव कक्राझार जिल्लायाव गासै गं 500 बारा LMV गारिफोरा गोग्लैनानै दङ। जायनि आबुं टेक्सआ गासै 1,22 लाख रांनिबो बारा होननानै फोसावदों कक्राझार जिल्ला हान्थामेला बिफाननि मावख'गिरि धजेन बसुमतारी बिथाङा। लावखार ओंखाम जानो मोजां मोनग्रा रायजो-राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। गोजाम बोसोरखौ बिदाय होनाय आरो गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे जों बयबो बोसोराव खेबसे रंजायै आरो लावखार ओंखाम जानो मोजां मोनो। लावखार ओंखाम जानो मोजां मोनग्रा रायजो-राजाफोरनि थाखाय समायना-रमायना बैग्रि बागानजों बुंफबनाय साखाथियाव निजरा दै स्राय-स्राय बोहैनाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय भारत-भुटान सिमा ओनसोलनि सान्तिपुर निज्लागुरि निजरा इक' टुरिजम लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ 21 दिसेम्बराव बेखेवना होनो थाखाय साखाफारा जानायखौ मिथिनो मोननाय जादों। जामुदुवार ब्लक कमिटि UPPL दोलोनि गोदानै आफादगिरि आरो नेहाथारिजों लोगोसे बिबान मोननाय गासैबो बिबानगिरिफोरा मैया समायखिरा लाबाय।
मिरु इउपिपिएल दोलोनि बिथोन बायदियै इउपिपिएल दोलोनि गासैबो कमिटि दाफामफिननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। बेबायदिनो 4 नं जामदुवार बियाबनि इउपिपिएल दोलोनि कमिटि दाफामफिननाय हाबाफारिया जानानै थांबाय। बे गोदान कमिटियाव आफादगिरि आरो नेहाथारिजों लोगोसे बिबान मोननाय गासैबो कमिटिनि सोद्रोमाफोरा मैया जयैनो समायखिरा लायो। मख'नो गोनांदि जमदुवार ब्लक कमिटि इउपिपिएल दोलोनि आफादगिरि महरै सुलेमान नार्जारि आरो गाहाय नेहाथारि महरै बनजार नार्जारि बिथांमोना बिबान मोनो आरो मैयानि बे समायखिरा लानाय हाबाफारियाव मिरु इउपिपिएल दोलोनि CWCनि सोद्रोमा धजेन्द्र राभा, गसाइगाव जिल्ला इउपिपिएल दोलोनि आफादगिरि अनिरुद्ध बसुमतारी, लोगो आफादगिरि लकनाथ नार्जारि बिथांमोनाबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। दासान्दि आंनि गाराङा एसे गाज्रि जानानै दङ। बिनि थाखाय रादाब फरायनायाव माबाफोर गेना गोरोन्थि जायोबा नोंथांमोननिफ्राय निमाहा मोनगोनखौ आङो आसा खालामो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।